Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौ बरायहरनाय थाबाय। So दिनैहाय गामियावहाय मोसानो सोलोंदों आरोना बैसागु मेला फांसननि एसे बिहामजो पार्टि नालाय बारा गोसोआव थाया आरो रोङाना बिसोरो मोदोमफ्रा गोरा जाजोब्बाय ओंखायनो दा एडभान्स फोरोंबाय आरो ओमफ्राय दिनै थांनो हायासै खर'आ बिराद सादों बिनि थाखायनो रेस्ट लाबाय आं दिनैनिफ्राय सासेया कृष्णया फोरोंहैगासिनो बेखौनो नायनो थांनो नागिरदों एसे खर'फ्राबो एसे सागायो खोमा दायो थांगासिनो आं ओमफ्राय थिंजाय आब' फैगासिनो जोंना दसे नायसै बेसेबां रोंखो दाथ' एसे रोंहांबायमोन फार्स्ट स्टेपखौ क्रिस्टिसो सोलोंदों फुरा लोमजानानै बोरैबा जाजोबनानै दं मेगन बुथे बुथेनो जि गोबाव उन्दुबाय आं दिनै गय जाबावदोंसो आं खर' साबाबो माथो सागाया बेलाय ओंखायनो गय जाना होबाय गिबियावनो सोलोंगासिनो आरो मोसानो नायदो बिहामजो पार्टि सोलोंदों कृष्ण एक्ट्रेसा सोलोंगासिनो लाजिदों कृष्ण एक्ट्रेसा एसे नायदो लोगोफोर नै मोसानायखौ कृष्णया लाजिदों नै कृष्ण एक्ट्रेसा लाजिदों एसे मोसासिगोन सोलोंदों एसे बिराद खर' सादों आंना गोसोआव फैखाय लाजिदों नै कृष्णया नुखाजोब्बाय सोलोंग्राबा फुरा रेडि जास्ट देखायनो आं राव मोसानायखौ बिराद गोरलै हाथाय सालाबानो हाथाय गेलाय एम्फौ मासे बारनांगौ मोसानाय सोलोंनाय नायगासिनो आङो दासो खर'आ एसे फ्रेस मोनलायदों नायफैनानै मोसानो सोलोंनायखौ नायफैनानै कृष्णा बायदेव हेलौ लोगोफोर माबोरै दं गासिबो आंथ' जोबोद मोजाङैनो दङ दायो आं एसे जोंनि फोथारावहाय बेरायनो फैदों आरोना हाजोआ खाथिथार बिराद मोजां आरो नायनो थाखाय थ' आंनि चेनेलखौबो नोंथांमोनहा एसे अनसायना लादो आरो सापर्ट खालामदो बारा गोबाव नांला 1K थांनो थाखाय थ' नोंथांमोनहाबो लोगोफोरनो शेयार खालामना होदो जाहाथे आंनि चेनेलाव थाबैनो 1K जायो आरो आं आं दायो मोसानायखौ नायना फैखांबाय ओमफ्राय दसे जोंनि फोथाराव नै एसे बेरायग्लांनो फैबाय आरो एसे थान्दा थान्दानो जोंनि हाजो बिराद खाथिथार 1 किल'मिटारसो जागोन खोमा जोंहानिफ्राय बारा गोजान नङा आरो ओमफ्राय बिराद मोजां बिदि फोथाराव बेरायफैनो बिराद मोजां नाङो आरो हारसिं बिराद मोजां ना लोगोफोर मोजां नाङो बेरायफैनो
आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दायो मोनाबाय लोगोफोर ओमफ्राय मोसानायखौ नायना फैखांबाय आङो ओमफ्राय नैयाव गथ'फोर गेलेगासिनो आरो मोनाबाय ओमफ्राय दसे दखानाव थांनानै फैसै साहा लोंहैसै जे फ्रेस जाबाय बायो खोमा साहा लोंनानै फैसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरो आं भिडिअ लाबाय थाला माने मालाबा देखायगोन आं जोंनि सेन्टारखौ आरो सबखौ गय बागान बिराद मोजांथार ना